निसिमा बियाबनि सिङाव जोंनि चिरां जिल्लायाव नैबे मावरि आबादा 30 कौटिनि जादों आरो बियो खोब स्पेसियेल जागोन फ्राय 25टा गामिया गायनाय फुनायनि इरिगेसननि सिस्टेमखौ बेनिफ्राय मोननो हागोन गतिके बेखौ मोननानै जोंनि रायजो राजाफ्राबो खुसि जोंबो खुसि जे चिरां जिल्लायाव जोंनि रांखान्थिनि बिथिङा जेरावहाय आबादनि सायावनो सोनारो आबाद बिथिङा मजबुत जानायजों लोगोसे जोंनि इक'नमि बिथिङाबो मजबुत जागोन स्ट्रं जागोन बेखौ जोङो दा फोथायनायाव लाबोनो हाबाय प्रग्राम मोनसे दङ जों बेयाव 1500निख्रुइबो बांसिन मानसि जयनिं होगोन गासिबो बियो 99%आनो BPFनि सासे सानै गुबुननि पार्टिनि थागोन अब्लाबो ग्रान्ड जयनिंआव 1500निख्रुइबो बांसिन दिनै जयनिं जागोन 15 to 20,000 मानसिया दिनै गेदारिं जागोन